पाकिस्तानाव जानो गोनां मोनसे एग्रिमेन्टआ दिनैनि दिनाव बेयो थारैनो जामारबाय नामा रायजोफोर दा बिनि सायावनो मोनसे भिडिअ लानानै फैबाय नोंथांमोनहा जुदि इन्ट्रेस्टेड मोनो भिडिअखौ नायजोबलांबानो जाबाय दा इन्ट्रेस्टेड जागोन दा अलरेडि जों मिथिगौ इरान आरो आमेरिकानि गेजेराव जे सिजफायार जानाय जाथायखौ जों दाखालिनो खबर मोनबाय नङा होमबा रायजोफोर अब्लाबो मोनसे दुंहाव थासारिया सोलिगासिनो दं मानो होननानै बुंबा जे सप्तानैनि जे सिजफायार जानाय दा बेहाय मोनसे ओरैबायदि इन्ट्रेस्टिं दावहा जाफिनहां बा सिजफायारा बायहां जों दा बेखौ नुगासिनो दं आरोखि गुदुं थासारि मानो होननानै बुंबा जे 14 दिननि जे सिजफायार जादोंमोन इजराइल आमेरिका आरो इराननि गेजेराव बे दावहाया दा बाहाय माने जे 10टा पइन्ट्सफोर होनाय दं 10 पइन्ट्सफोर दा बाहाय माने एसे मिसआन्डारस्टेन्डिं बा मोनसे माने जे एग्रिमेन्ट बियो गैया होनदों फारसेजों दं होनदों दा बेखौ खाबु लानानै इजराइला लेबेनन होननाय जे हादोर फिसा हादोर बारा गिदिर नङा बे दा बिनि केपिटेल बेइरुटआवहाय फुरा मिसाइल गावनानै दंस' खालामदों आरोखि बिराद मानसिबो थैदों दा इजराइला बे खामानिखौ मावदों आरोखि दा बेयो मानि थाखाय जाखो मानो होनोबा बाहाय माने हिजबुल्लाह होननाय मोनसे एक्सट्रिमिस्ट ग्रुपआ थायो दा बेखौ टारगेट खालामनानै बे हामलाखौ खालामनाय जादों आरोखि दा बेहाय जिहेतु हिजबुल्लाहखौ बा लेबेननखौ इराना सापर्ट होयो दा ओंखायनो दा बे सिजफायार दा एग्रिमेन्ट जानांगौआ बेसे गोनो गोथो टाइपआव दंगासिनो आरोखि दा इन्ट्रेस्टिं खोथाया बेनो जे दिनैनि दिनाव जे मोजां मोनसे सिजफायार जानांगौ 10टा पइन्टनि गेजेराव लानानै आरोखि आमेरिकायाबो अलरेडि पाकिस्तानाव सौफैबाय जायानाखि भाइस प्रेसिडेन्ट जेडि बेन्स होननानै बुङो बिथांखौ दा बियो अलरेडि पाकिस्तानाव सौफैबाय ओमफ्राय बेराफारसे इराननिफ्राय जे पार्लियामेन्टनि स्पिकार मोहाम्मद बागहार ओमफ्राय सासेया जाहैबाय फरेन मिनिस्टार आब्बास आरासि दा बिथांमोनहाबो अलरेडि पाकिस्तानाव सौफैबाय आरोखि दा मोननै टिमनिफ्राय अलरेडि पाकिस्तानाव सौफैबाय अब्लाबो बिसोर दासिमबो फेस टु फेस जिरायनानै माने रायलायाखै आरोखि दासिमाव आरोखि बे समसिमाव दा बे भिडिअ बानायनाय समसिमाव दासिमबो बिसोरो फेस टु फेस जिरायनानै रायलायाखै आरोखि दा बिसोरो गाव गावनि सार्थफोर दा बेखौ गाव गावबागाव हादोरा रायलायगासिनो दं ओमफ्राय बे सार्थफ्रा मोननैबो हादोरनि गेजेराव मिलायबासो डाइरेक्ट फेस टु फेस जिरायनानै रायलायगोन आरोखि दा बाहाय इराना होनाय बादि सार्थफ्रा जाहैबाय जथ' माने माबा 10टा पइन्ट्सफोर होनाय दं बाहाय माखासे पइन्ट्सफोरखौ आं जास्ट मेनसन खालामनो नागिरदों रायजोफोर दा बेनो जाहैबाय गिबियावनो आरोखि जे इरानजों जे सिजफायार जानांगौ दा बियो माने लेबेननखौबो लाफानांगौ जाहैबाय आरोखि दा ओरैहाय बेखौबो लाफाबासो फुल मोनसे सिजफायारा जागोन आरोखि ओमफ्राय बिनि अनगायैबो जथ' माने खहा जानायफोर इरानाव बेफोरखौ माने होफिनजोबनांगौ जाहैबाय ओमफ्राय बिनि अनगायैबो आरो मा दंबावो जे दै लामा हरमुज दै लामा दा बेखौ माने इराना मा लुगैदों बे हरमुज दै लामाखौ फुरा गावसिनि कन्ट्रलाव लानानै मोनसे टल फिस बिदि लानायनि मोनसे कन्ट्रलखौ होनांगौ होननानै बिसोर दाबि खालामदों आरोखि ओमफ्राय मा दंबावो जथ' ओमफ्राय बे एलेकायाव आरोखि बे रिजनाव आरोखि इराननि जे खाथि खालाव थानाय गासिबो बाहाय माने आमेरिकानि माखासे मिलिटारि फर्सफ्रा माने बेस खालामनानै दं नालाय दा बेफोर गासिबो फैफिनजोबनांगौ आरोखि ओमफ्राय आरो मा दंबावो इराना दाबि खालामदों जेनेबा बिसोरो इउरेनियाम प्रडाक्शनखौ खालामनो मोननांगौ होननानै बुंदों खिन्थु आमेरिकाया खालामनो मोननाङा बिदि बाथ्रा बुंनाय बा बे जे माबायाव मेनसन खालामनाय जों दा बेखौ नुदों आरोखि ओमफ्राय बिनि अनगायैबो जेब्लासिमहालागै एग्रिमेन्टआव फैया अब्लासिमहालागै माने आमेरिकानि जे फर्स डिफेन्स मिलिटारिफ्रा बै जायगानिफ्राय फैनाय नङा आरोखि दा बे थाहैबाय दा ओमफ्राय दै लामा हरमुज दा बेयावहाय माने जेबो टल गैयाजासे बुहुमनि जथ' माने जाहाजफोर थांलाय फैलाय बेफार फालांगि खालामो दा बेहाय माने जेबो टल टेक्स बिदि लानो मोना बिदि होनना बुंदों आरोखि दा बे मोननै हादोरनि गेजेराव जे बे बुस्थुआनो जे मिलायनानै जे मोनसे सलुसनाव फैनांगौ दा बेनो दासिमाव फैथ'वाखै आरोखि दा बे बुस्थुफ्रा गासैबो मिलायनानै जुदि थिग जाबासो मोननैबो
हादोरनि गेजेराव मोनसे फेस टु फेस जिरायनानै सावरायनाया जागोन आरोखि दा ओंखायनो दासिमाव आरोखि दा बे बुस्थुआ जिहेतु जायाखै दा बेखौ जों नेनानै थानांसिगोनलाय समजों लोगोसे नङा होमबा थिग बिदिनो माने आरो दासिमावथ' जायाखै नालाय दा बियो माब्लासिनाव जायो बा दा मोनानि गेजेरावबो जायनो हागौ बा गाबोननि गेजेरावबो जायनो हागौ आरोखि दा बेखौ जों नेनानै थानांसिगोनलाय आरोखि समजों लोगोसे दा ओरै बेराफारसे आमेरिकानि जे दाखालि अखाफोराव थांनाय 10 दिननि प्रग्राम जेनाखि आर्टिमिस 2 अरियन एयार स्पेस क्राफ्ट दा बेयो अलरेडि माने जों माबायावहाय बुहुमाव सफैफिनबाय आरोखि मोजाङै मोजांनो दा बे मोनसे बिराद मोजां गोजोनथाव खौरां बुहुमनि थाखाय दा बेनोमोन रायजोफोर दिनैनि टपिकआ नोंथांमोनहा जुदि इन्ट्रेस्ट मोनो मोनसे थाम्स आप होदो गोजोन्थों